देशनि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया किन्तु कमिटमेन्टखौ जुदि टाइम बाउंड खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों आवाज दैखांबोगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि प्रेसार बिल्डिंआ कन्टिनिउआसलि थागोन। बेयो जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव आरो जाति आरो बर' हारिनि जातीयताबादखौ लानानै एबसुनि हाबा मावनाया कुनु कारनाव कुनु बिन्दुआव थाद'नाय नङा। मोनसे फ्रेमनि गेजेराव मोनसे स्पिडि इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया। सानजा भारतआव मोनजि सिक्सिडुल दथि फारिलाइनि भारत संबिधाननि सिङाव बे एरेन्जमेन्ट दङ आरो बिनिनो जुदि लार्जेस्ट एरिया लार्जेस्ट पपुलेसन होनना बुङोब्ला बिटिआर बड'लेण्ड ओनसोला दा बेखायनो 2020नि जि एकर्ड दंमोन बे एकर्डनि मूल धारायानो जाबाय जे आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट 280 बिनि गेजेरजों बिनि समस्ति बिनि एरिया आरो बिनि पावर एंड फांक्शन डिपार्टमेंट बिनि फाइनेंशियल माने जि क्षमता आरो सेंटर स्टेटनि फाइनेंशियल जिखिनि बेबस्था बेखौ कमप्लिटलि मोनसे अटोनमी आरो मोर पावर लेजिस्लेटिव एडमिनिस्ट्रेटिव फाइनेंस आरो एक्जिक्यूटिव लेवलाव एनहेन्स खालामनांगौ बांहोनांगौ जाहाथे बेखौ मोनसे लेभेलसिम जोङो फुल फ्लेजेड स्ट्राक्चाराव लांनो हायो आरो बिनि थाखाय जोंनि नारसिननाय जोंनि दाबि आरो सरकारा बेखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि मावगासिनो खामानिया लेट जादों आरो बियो इमिडिएट जोबनांगौ कारन टू माच लेट इज टू माच माने मा होनना बुङो बेखौ जिकुनु जि जोंनि माने आन्डारस्टेन्डिं जोंनि जि मोनसे बिसास बे बिसासाव मालाबा संघात लाबोनो नागिरो दा बेखायनो टाइम मोनसे फ्रेमनि गेजेराव मोनसे स्पिडि इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया किन्तु कमिटमेन्टखौ जुदि टाइम बाउंड खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों आवाज दैखांबोगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि प्रेसार बिल्डिंआ कन्टिनिउआसलि थागोन। बेयो जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव आरो जाति आरो बर' हारिनि जातीयताबादखौ लानानै एबसुनि हाबा मावनाया कुनु कारनाव कुनु बिन्दुआव थाद'नाय नङा। देशनि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया किन्तु कमिटमेन्टखौ जुदि टाइम बाउंड खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों आवाज दैखांबोगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि प्रेसार बिल्डिंआ कन्टिनिउआसलि थागोन। बेयो जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव आरो जाति आरो बर' हारिनि जातीयताबादखौ लानानै एबसुनि हाबा मावनाया कुनु कारनाव कुनु बिन्दुआव थाद'नाय नङा। मोनसे फ्रेमनि गेजेराव मोनसे स्पिडि इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया। सानजा भारतआव मोनजि सिक्सिडुल दथि फारिलाइनि भारत संबिधाननि सिङाव बे एरेन्जमेन्ट दङ आरो बिनिनो जुदि लार्जेस्ट एरिया लार्जेस्ट पपुलेसन होनना बुङोब्ला बिटिआर बड'लेण्ड ओनसोला दा बेखायनो 2020नि जि एकर्ड दंमोन बे एकर्डनि मूल धारायानो जाबाय जे आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट 280 बिनि गेजेरजों बिनि समस्ति बिनि एरिया आरो बिनि पावर एंड फांक्शन डिपार्टमेंट बिनि फाइनेंशियल माने जि क्षमता आरो सेंटर स्टेटनि फाइनेंशियल जिखिनि बेबस्था बेखौ कमप्लिटलि मोनसे अटोनमी आरो मोर पावर लेजिस्लेटिव एडमिनिस्ट्रेटिव फाइनेंस आरो एक्जिक्यूटिव लेवलाव एनहेन्स खालामनांगौ बांहोनांगौ जाहाथे बेखौ मोनसे लेभेलसिम जोङो फुल फ्लेजेड स्ट्राक्चाराव लांनो हायो आरो बिनि थाखाय जोंनि नारसिननाय जोंनि दाबि आरो सरकारा बेखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि मावगासिनो खामानिया लेट जादों आरो बियो इमिडिएट जोबनांगौ कारन टू माच लेट इज टू माच माने मा होनना बुङो बेखौ जिकुनु जि जोंनि माने आन्डारस्टेन्डिं जोंनि जि मोनसे बिसास बे बिसासाव मालाबा संघात लाबोनो नागिरो दा बेखायनो टाइम मोनसे फ्रेमनि गेजेराव मोनसे स्पिडि इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों सरकारा टाइम बाउंड गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखियोब्ला एबसुआ बेयाव बुंनो गोनां गैया किन्तु कमिटमेन्टखौ जुदि टाइम बाउंड खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों आवाज दैखांबोगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि प्रेसार बिल्डिंआ कन्टिनिउआसलि थागोन। बेयो जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव आरो जाति आरो बर' हारिनि जातीयताबादखौ लानानै एबसुनि हाबा मावनाया
कुनु कारणाव कुनु बिन्दुआव थाद'नाय नङा। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।